दिल्लीयाव बनसु आफादा संसारदो थांनाय थामहिनबा बनसुरि आफादगिरि बनजित मंजिल बसुमतारीजों लोगोसे गासैबो बनसुरि दैदेनगिरिफोरा दिल्ली पुलिस बिफानजों खाजाजोब्बाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं न्यूज दिल्लीनि जन्तर मन्तराव बडलेण्ड दाबिनो थांनाय बनसुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ दिल्ली पुलिसा हमदों। नंगौ बे समाव नोंथांमोना मिन्थिगौदि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसु आफादा आलादा बडलेण्ड सोरजिनो थाखाय हस्रिखांनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारिनि माखासे मानि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिल्लीनि पुलिस बिफाना बडलेण्ड सोमावसारनायनि मुङाव हस्रिखांनायखौ माखासे मानि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिल्ली पुलिस बिफाना खादों। थारैनो जोबोद साननो गोनां बाथ्रा बनसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ पुलिस बिफाना खाबाय। नाथाय मा जाहोनाव बेबायदि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिल्ली पुलिसजों खाजादों? गोबांनियाव गोबां सोंथि। बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननो फोरमायनो सानबावदोंदि दिल्लीयाव बनसु आफादा सोमावसारनो थांनाय थामहिनबा बनसुरि आफादगिरि बनजित मंजिल बसुमतारीजों लोगोसे गासैबो बनसुरि दैदेनगिरिफोरा दिल्ली पुलिस बिफानजों खाजाजोब्बाय। जोबोद दुखुनांथाव जों दिनै जन्तर मन्दिर दिल्लीयाव धरनानै फैदोंमोन। जोंनि पारमिसना दिनै 10टानिफ्राय 4टासिममोन, नाथाय जोंनि पारमिसनखौ दिनै केन्सेल खालामबाय। मा दायनि थाखाय जों मा दाय मावदों? जोंनि हारिनि जों बडलेण्डखौ जों गिनो दिनै जों हमफैदों। जों मा दाय मावदों? जोंनि पारमिसन जों भारतनि मानसि नङा नामा? जों गुबुन फोलेरनि मानसि नामा? जोंखौ मानो बेबायदि दिथा खालामदों? जोंखौ मानो एरेस्ट खालामदों? सोर मोन्थाय होदों? बेबायदि जोंनि मोन्थायखौ जों बिबान लानायाव होबथानो जोंखौ दाउ सैमा अमा बायदि दिनै जोंखौ गावथारगासिनो दङ। जोंनि बिदा फंबायखौ गावथारगासिनो, जोंनि बिनानाव बिब'फोरखौ जों रेप खालामगासिनो दङ। बेबायदि मोन्थायखौ सोर होदों? इन्डियान सरकारनो। जों बिराद दुखु दिनै जों बनसुआ दिनै जों लिगेलि जोङो फाइन खालामनो फैदों। जों लिगेलि दिनै जों डेम'क्रेटिकलि जों दौनानै फैदों। नाथाय जोंखौ मानो बिदि एरेस्ट खालामनांगौ? जोंनि केसखौ मानो खालामनांगौ? सोर बे सरकारखौ सोर बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरनांगौ आरो बेनि फिननायखौ गोख्रै लानांगौ। जाय जों लेखा बे रायजो जों लेखा जोंनि थाखागोन। जाय We want Bodoland! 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 No Bodoland, no rest! No rest, no rest! Our demand is legal demand! Legal demand! No Bodoland, no rest! No rest, no rest! Jai Guru Harini! Jai Guru Harini! Jai Guru Harini! Divide us up! Divide us up! No Bodoland! No rest, no rest! No Bodoland! No rest, no rest! Jai Guru Harini! We want justice! We want justice! We want justice! We want
Malay, aku sikit. Dan nोंथांमोनखौ बेबायदि लाना थांबाय दा मानि थाखाय बेबायदि जादों होननानै मिथियो जोंखौ फाव फान्दायनानै बेबायदि खालामना होनाय जाबाय जोंनि दैदेनगिरि सारमोनखौ जोंनि बे दिल्ली पुलिसा थिखोनानै लांदों गंब्रै गंबासो बाससिम लानानै थांबाय रायजो राजाफोर दा बेयाव जोंबो थांनो ओंखारदों दा जोङो मा खालामहरदों जायो मा फिथाइ मोनगोन बेखौ जोङो नोंथांमोनहा नेनानै थागोन थेंक इउ जोंखौ आजाद खालामनानै थानांगौब्ला मोनसेल' Bilang lah betul. Boleh lu buat.
बेबायदि खालामबाय एसे बुंदो बे बारदो दिनैनि जे बेबायदि पुलिसफ्रा गोबाङैनो बेबायदि जोंनि बर'फोरखौ लाना थांबाय बिनि सोमोन्दै मानि थाखाय बेबायदि जादों बे जा जों जे बड'लेण्ड रायजो दिदों बे बड'लेण्ड रायजो दिनायखौ आसाम सरकारा थैजो खालामाखै ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि माखासे दं बड'लेण्ड नाङा होनना बुंनाय बड'लेण्ड नांला होननानै जुक्ति खालामना थांनाय बिसोर थैजो खालामाखै बिसोर प्रेसार होबाय थादों बे पारमिसनखौ होनो नाङा बिसोरखौ बे धरना होनो नाङा होनना बुंदों दा दिनै धरना बिराद गिदिर मोनसे मेसेज धरना बे धरनाजोंनो बर'फोरनि बे बड'लेण्ड रायजो दिनायनि दाबि बे दाबिया बेयाव मोनसे मेसेज फैबाय दिल्ली सरकारा दिनै बुजिबाय दिल्ली सरकारा मिथिबाय जे बड'लेण्ड रायजो नङाब्ला जे बर'फोर गोजोना बेखौ मिथिजोबबाय दा बेखायनो जोंनि बे दाबिखौ जाहाथे दिल्ली सरकारा मिथिया बेनि थाखायनो आसाम सरकारा जोंनि बे धरनाखौ होबथानो नाजादों बे आसाम सरकार नङा जोंनि माखासे जायफ्रा बड'लेण्ड रायजो नांला होनना बुंदोंमोन बड'लेण्ड रायजो नांला होननानै फाइनाल सलिउसन कमप्लिटेड सलिउसन जाबाय बिटिआर होनना बुंदोंमोन बिसोरनो जोंनि बे धरनाखौ बादा होनो थाखाय प्रेसार होदों आरो जुदि बे प्रेसारावनो जोंखौ फारजों Jadi ingin seperti kok tinggi pada tinggi kapan sih kita lakukan ini lakukan tapi di main loh lakukan dulu lakukan di kau lakukan begitu ini pure secondary 이거 그래? 어? Live. Soal berat udah gue jadi mana? Halang deh. Ya, bro. लाइव होगासिनो नामा जोंखौ बिटिआर सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा फैनानै हेंथा होफैबाय जोंखौहाय दिनैहाय जोंखौ हाउस एरेस्ट खालामना दोनजोबबाय बनसुनि गासिबो जोंजों रायजो राजाफोर फैफानाय गासिखौबो लानानै जोंखौ हाउस एरेस्टआव दोनथ'बाय आरो दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे हजोंबो जोंनि थाखाय माबा मोनसे प्रार्थना खालाम आरो बयखौबो सांग्रां खालाम जे दानि सरकारा जोंखौ ओरैबायदि नाख्रेबनो सानबाय जे जों बड'लेण्ड डिमान्ड खालामनो नागिरनायावहाय जोंखौ बड'लेण्डखौ बिहोला बायदि खालामना होनो नागिरबाय
बेलायाव जाखायो नालाय गेसा लोरिदोंमोन नामा Hey, hands up.
Lunas Lunas lawan. Quay ra đông mà lại, chỉ có là quay ra. Quello che porta scanate qua. Quay ra mình lấy đôi sàn áo không là đâu. Igo ke. Mình hấp vậy, mình bay về, mình bay. Bóng. Mình hấp đây. Carica. Number
आं माबाखौ नुवासै आजा खालामबाय आजा खालामबाय Kenapa ini siapa lah? Ampun dah belum. Memori di mana? सिफायदों आं नुनानै गलांनाय नङा थांनाय मोनसे रिपोर्टर लोग ये पढ़ देगा जिंदगी को मुझे सकते हो Oh, ini sekian cuma. ada